जोंनो स्कुटि नांगौ। जोंनो स्कुटि नांगौ। होनो नांगोन। जोंनो एन्ड्रइड मबाइल नांगौ। जोंनो एन्ड्रइड मबाइल नांगौ। जोंनि दाबिखौ मानिथारनांगोन। दान बान्थाखौ 10,000 रांसिम बांहोनांगौ। जोंनि बेथनखौ बारायनांगौ। अदालगुरियाव दुलाराय आसाम NRLM एस'सियेसना सोमावसारनाय हाबाफारि लादों। এটা এন্ড্ৰইড মোবাইল দিবই লাগিব। আমাৰ দাবী। আমাৰ দাবী। अदालगुरि जिल्लानि दुलाराय आसाम NRLM एस'सियेसना दिनै बायदि दाबिफोरखौ लानानै सानथांखि बिथोनगिरि मावख'नि लांगोनायाव सोमावसारनाय हाबाफारि लायो। बे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों सोमावसारगिरिफोरा थिसनलाइ गथायनांगौ, 10,500 राङै दानबान्था होनांगौ, मावथिफोरनो बेसेन नाङाजासे देहा फाहामथाय, गामियारि ओनसोलाव खामानि मावहैनायाव हान्थिनायनि बिथिङाव स्कुटि आरो एन्ड्रइड मबाइल होनांगौनि दाबि दैखाङो। मख'नो गोनांदि, सोमावसार हाबाफारि लानाय मोनथाम आफादा अदालगुरि जिल्ला बेंगिरि, PHD आरो DPM निसिम दाबिफोरखौ लानानै आलादा आलादायै गोसोखांलाइ गथायनाय जायो। বিনামূলীয়া চিকিৎসা সুবিধা কৰি দিবই লাগিব। কৃষি আৰু পশু শ্ৰমিকসকলক এটা এন্ড্ৰইড মোবাইল দিবই লাগিব। আমাৰ দাবী। আমাৰ দাবী। नि थाखायनो जादोंदि थांनाय जोङो 2017 मायथाइनिफ्रायनो NRLMनि आन्डारावहाय जों एज ए पखु सखि, कृषि सखि, बेंक सखि हिसाबै जों खामानि मावबोगासिनो दङ। बेबायदि खामानि मावबोनायावहाय जोङो जेरैबायदि जोंनि दानफायावहाय बेखौ सेलारिबो होनजाया, फिक्स पेबो होनजाया, माबा मोनसे जोंनि मावनायनि एगेन्स्टआव जोंनो फिसा एमाउन्ट होयो 3000, मालाबा बे 3000आबो जाजोबा, बेबायदिहै जोङो मोनो आरो न'। ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय मायो, दा जोंनि समजों लोगोसे खामानियाबो बारायगासिनो दङ। बेबायदिहै खामानिया बारिदो, नाथाय जोंनि मोननो गोनाङा बारियाखै। दिनै ओंखायनो जोङो गासै डिस्ट्रिक्टनि आन्डारावनो जों कृषि सखि, पखु सखि, बेंक सखिफोरा लोगो नांनानै जों सरकारनि खाथियाव दाबि दैखांनो नागिरदों। माबायदिहै जोंनि दाबिफोराहै जे जोंनो गोजोरै थिसनलाइ गथायना होथारनांगौ, बेजों लोगोसे दानारि बेथन महरै 10,500 रांखौ जोंनो फिक्स होथारनांगौ आरो बेनि अनगायैबो देहायारि लोमजा साजा बायदिसिना बेराम आजार जायोब्ला बेनि थाखायबो जोंनो बिनामुल्या, माने जेबो रां फैसा लायालासिनो जोंखौ सिकित्सानि बेबस्था खालामना होनांगौ आरो TA DAखौ होथारनांगौ जोंनो। बेजों लोगोसे जों जोंनि एज ए VCDC हिसाबै जोङो खामानि मावनो थांनायावहै गोबां जायगा हान्थिनो गोनां जायो। मोनसे VCDCयाव गोबां गामिफोर थायो। बेबायदि गामियावहै जोङो आथिंजों थांजोबनो हाया, लोगोसे साइकेलजोंबो जोङो बेरायथिंनो हाया। बेबायदियाव जोंनि देहानिबो खोथा दङ। ओंखायनो जोंनो स्कुटि गंसे गंसे जुदि होयोब्ला जों गोबां मोजां मोनगोन आरो लोगोसे खामानिफोरखौ जों आवगायलांनो हागोन। बेजों लोगोसे जों अकल जोंनि फिल्डनि खोथा नङा, जोङो माखासे खामानिफोरखौ जोङो अनलाइन हिसाबैबो मावनो गोनां जायो। बेबायदिहै जोंहा मा होनगोन, गासै महिलाफोरानो डेभेलप नङाबा जौगानाय नङा। जों बहुद गोरिब थाखोनि महिलाफोर। बेबायदिहै जोंनो गंफा गंफायै जुदि जों आबादनि लोगो आरो जिबनि लोगो आरो बेंकनि लोगोनो थाखाय गंफा गंफायै जुदि जोंनो एन्ड्रइड मबाइल जुदि होयोब्ला जों उनालागै जोंनि खामानिफोरखौ मोजाङै मावलांनो हागोन आरोखि बेनो। बेखिनि नोंथांमोननि जिथु दाबि, बे दाबिखौ जुदि सुफुङाबा सरकारा मा राहा लागोन? जोंनि दाबिखौ जुदि सरकारा गनायनानै लायाब्ला, जों गनायना लायागुसि माने जों खामानियावहा माने बन्सित जाना थागोन आरो खामानिनिफ्राय। बे मोनसे आसनिया आसाम सरकारनि आसनि हिसाबै BTR सरकारनियाव माबाफोर बुंनो गोनां दङ नामा बिथांमोननि गेजेरजों? आं गोबां बुंनो लुगैयो जोंनि BTAD सरकारनिसिम। मानो होनोब्ला गोबां माने महिलाफोरखौ डेभेलप खालामगोन, जोंनि आइजो माहारिखौ डेभेलप खालामगोन, उमुख होगोन, तुमुख होगोन ना बुंनाय खोनायो, खिन्थु दिनैसिमहालागै जों जेबो मोनसे सुबिदाखौ मोननो थाङाखै। जों हाजासे खस्थ' खालामदों फिल्ड लेभेलनि महिलाफोरखौ जौगाहोनो थाखाय आरो बेबायदिहाय जोंनि नाजानायाव, खस्थ' खालामनायाव गोबां महिलाफोरा दायो एसे आइडिया मोनबाय हो, माबोरै खालामोबा, मा खालामोबा जोंनि थाइसे थाइनै थाखा फैसा इनकाम जागोन, बेखौ गोबां रोंबाय। नाथाय जों मालायखौ रोंहोनो हादों, नाथाय जोङो दिनै जों साक्सेस जायाखै ना होननांसिगोन आरो। অসম ভিত্তিতে আমাৰ কৰ্মবিৰতি কৰা হৈছে অল অসম ব্লকতে আৰু অল অসম ব্লক সন্থাৰ পৰা আমি আজি ওদালগুৰি জিলা ভিত্তিত ছটা ব্লকে লগ লাগি আজি আমি ধৰ্ণা কাৰ্যসূচী কৰিছোঁ আৰু লগতে আমি ইয়াত জিলা উপায়ুক্তক এখন স্মাৰক পত্ৰ দিছোঁ আৰু লগতে আমাৰ ইয়াৰ বিপিএন ছাৰক দিছোঁ, পিডি ছাৰক দিছোঁ আৰু ডিপিএম ছাৰকো এখন আমি স্মাৰক পত্ৰ প্ৰদান কৰিছোঁ। আৰু লগতে আমাৰ দাবীসমূহ আমি এবাৰ ইয়াত জনাই দি আছোঁ। আমাৰ হৈছে মাহেকীয়া বেতনটো আমাৰ বৃদ্ধি কৰিব লাগে আৰু স্কুটিসমূহ আমাক যিহেতুকে বাজেটত ঘোষণা হৈছিলে, এতিয়ালৈকে আমি পোৱা নাই। গতিকে আমাক যাতায়াতৰ কাৰণে স্কুটিকেইখন দিব লাগে আৰু আমাক মাহেকী এতিয়া দিয়া এটা দিয়া ব্যৱস্থা কৰিব লাগে। আৰু যিহেতুকে আমি পশু সখী বা কৃষি সখী বা বেংক সখীসকল ফিল্ডৰ লেভেলৰে কাম কৰোঁ, গতিকে আমাক মানে বিনামূলীয়া চিকিৎসা এটা প্ৰদান কৰিব লাগে আৰু আমাক এটা চিকিৎসাৰ বীমা এটাও দিব লাগে আৰু লগতে আমাক আনুষ্ঠানিকভাৱে এখন মানে নিযুক্তি পত্ৰ প্ৰদান কৰিব লাগে। এইখিনিয়ে আছে আমাৰ দাবী। কি অৱস্থা আছে? ফিক্স পেড আছে নেকি? এতিয়া আমাৰ ফিক্স পেডত নাই, যিহেতুকে আমাক এতিয়া আমাৰ কামৰ ওপৰত ভিত্তি কৰি দিয়ে, মাননি কামৰ ভিত্তি কৰি দিয়ে। যিহেতুকে আমি আজি নাৰী সবলীকৰণৰ ওপৰত কাম কৰি আহিছোঁ, কিন্তু নাৰী সবলীকৰণ হৈছে, আমি ফিল্ড লেভেলৰ মানুহখিনি সবলীকৰণ হ'ব পৰা নাই, যিহেতুকে আমি 2017 চনৰ পৰাই কৰি আছোঁ। গতিকে যোৱা বছৰ যিটো আমাৰ এনেইতো আমাক 3000কৈ দিয়ে। কিমান মানুহ আছে? ডিষ্ট্ৰিক্টত আমাৰ 150মান হ'ব আৰু হয় ডিষ্ট্ৰিক্টত। যোৱাকালিৰ পৰা আমাৰ কৰ্মবিৰতি কাৰ্যসূচী লৈছোঁ। আজি আমি ইয়াত জিলা ভিত্তিত সকলোকে এখন স্মাৰক পত্ৰ প্ৰদান কৰিলোঁ আৰু আজি যোৱাকালিৰ পৰা আমাৰ কৰ্মবিৰতি চলি আছে আৰু আমাৰ দাবীসমূহ মানি নোলোৱালৈকে আমি অনিৰ্দিষ্ট কাললৈকে আমাৰ কৰ্মবিৰতি থাকিব আৰু যদি মানি নলয়, হয়তো ইয়াতকৈ আমাৰ ধৰ্ণা কাৰ্যসূচীটো ইয়াতকৈ অলপ বৃহত্তম হ'ব আৰু এইবাৰ অল আছাম ভিত্তিত হ'ব আমাৰ সংস্থাৰ পৰা। আৰু সেইটো কাৰণে মই আমাৰ চৰকাৰক অনুৰোধ জনাইছোঁ যাতে আমাৰ দাবীখিনি মানি আমাৰ কৰ্মক্ষেত্ৰত বা আমি নাৰী সবলীকৰণৰ ওপৰত যি কাম কৰি আছোঁ, তাত যাতে আমাক আগবাঢ়ি যাবলৈ সহায় কৰে। এইখিনিয়ে আমাৰ অনুৰোধ। চৰকাৰে কিন্তু বহুখিনি আঁচনি পোৱাত আপোনালোকে আজি কৰ্মবিৰতি আৰু মহাধৰ্ণা লৈছে। হয়। তেনে ক্ষেত্ৰত আপুনি চৰকাৰক কি ক'ব? চৰকাৰক মই এটাই কওঁ, যিহেতুকে এইবাৰ কৃষি ধন বা পশু ধনৰ ওপৰত বহুতখিনি আঁচনি দিছে বা গুৰুত্ব লৈছে, কিন্তু তেনে ক্ষেত্ৰত যিখিনি মানুহে আমি পশুধন বা কৃষিৰ ওপৰত কাম কৰি আহিছোঁ, সেই মানুহখিনিৰ ওপৰত কিন্তু আজিলৈকে গুৰুত্ব প্ৰদান কৰা নাই। কিয়নো যোৱাবাৰ কৰোণা মহামাৰীত আপোনালোকে সকলোৱে গম পায় যে মানুহ ঘৰৰ পৰা ওলাব পৰা নাছিলে, কিন্তু আমাক গাইডলাইন আহিছিলে আপোনালোকে সজাগতা সভা পাতিব লাগে। কিয়নো গাঁও অঞ্চলৰ মহিলাই আমাৰ এতিয়ালৈকে গম নাপায় ক'ভিড কি বা ক'ভিডৰ ওপৰত কি সজাগতা ল'ব লাগে। তেনেকুৱা ক্ষেত্ৰত আমি ওলাই গৈ পেলাই আমি মহিলাখিনিৰ ওপৰত গাঁৱে গাঁৱে গৈ আমি সজাগতা সভা পাতিছোঁ। তাৰ উপৰিও আমি পশুধনক যি ভেকচিনেশ্যন কৰি আহিছোঁ, গম পাই যোৱাবাৰ যি কৰোণা মহামাৰীত গাহৰিৰ যিটো বেমাৰে দেখা দিছিলে, আমি নিজে ভেকচিনেশ্যন কৰিছোঁ, কিন্তু আমাৰ মানে আমাৰোতো এটা ৰিস্ক আছে, যদি সেই বেমাৰ আমাৰ গাতো আহিব পাৰে, তেনে ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো চিকিৎসা নাই, কোনো চিকিৎসাৰ ওপৰত আমাৰ একো হেৰিয়ে নাই তাৰমানে। সেই গতিকে মই এটাই অনুৰোধ কৰোঁ, নাৰী সবলীকৰণ হৈছে, আমি ফিল্ড লেভেলৰ মানুহখিনি আজিলৈকে সবলীকৰণ হ'ব নোৱাৰাৰ কাৰণে আৰু আমাৰ ওপৰ কৰ্তৃপক্ষক আমি বহুতবাৰে অৱগত কৰাইছিলোঁ, কিন্তু আজিলৈকে আমি একো মানে সাফল্য হ'ব নোৱাৰিলোঁ বা তেওঁলোকৰ পৰা আমি আজিলৈকে একো এটা হেৰি নাপালোঁ, পজিটিভ ৰিজাল্ট নাপালোঁ। যদি চৰকাৰে আমাৰ ধৰ্ণা থাকিব কৰ্মবিৰতি। ঠিক আছে।